सत्ताईस कल्याणपुर विधानसभा क्षेत्र के अंतर्गत उत्तर महारानीपुर बाजार में तिपरामौथा की ओर से एक योगदान बैठक का आयोजन किया गया, जिसमें उपस्थित थे EM कमलकले, तेलियामुरा जिले के समिति अध्यक्ष रंजीत कुमार देववर्मा, केंद्रीय समिति के YTF वाइस प्रेसिडेंट दिलीप कुमार मुंडा, कल्याणपुर ब्लॉक कमेटी प्रेसिडेंट बाबा देववर्मा समेत अन्य। हामबाय जों दिनै 27 कल्याणपुर एडिसि 27 कल्याणपुर विधानसभा अशोक थाइनि बिसिङाव विधानसभा कन्स्टिट्युएन्सियाव जों ताबक दङ अबंखा उत्तर महारानीपुर और दिनै IPFT BJP ते CPM या कारै 20 परिवारनि 68 भोटार BJP IPFT ते CPM या कारै दिनै बुबाग्रानि थानसाव ग्रेटर त्रिपुरालेण्डनि सानमुङाव दिनै जतन फाइबायखा जों जतन र YTF तिपरामौथा डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी YTF सेंट्रल ते ब्लॉक कमिटी बुरिमौथा जतन बरकनो लामसगलायखा फाइनाय सालो बरक चिनि नुखुंनि बरक चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्डनि पार्ट अंगै बरक बाहायनि जों बायचबाव ओंखारनाय आबोनि बागै जों बुबाग्रानि लगेंगै बुबाग्रानि थामसाव बरकनो जतन लामसगैना हरका हामबाय पार्टी इनके ताबो बर्तमान BJP गाबोन आगे के आं 1974 सिमी 2018 जरा CPM खिमेनी 2019 के आं BJP को एक बছর खाइया नी नुखुंगो का बिसे बुतार था आं नुखुंगो दुई बुतार जों बुखुंगो इनके ताबो वो जे कोनो रास्ता आं अनेक रास्ता थुंका तो अपन तिप्रालेण्ड बा ग्रेटर तिप्रालेण्ड बरो साइया के तिप्रालेण्ड के बा ग्रेटर तिप्रालेण्ड के सिनि भविष्यत प्रजन्मनि सिनि वानसुते बरक निश्चित के तमान जदि आबो सुंतुइ मांखायके किन्तु विभिन्न राजखान्थि दल सुं आं नायखा किन्तु आ ग्रेटर तिप्रालेण्ड बरक साइया आबुनि आंबोनो मा हाया बुहिया बंगबला बर खायते आंखे तिप्रालेण्ड माफाके माने तिप्रालेण्ड माने हामजागै ग्रेटर तिप्रालेण्ड हामजागै ता तिप्रा मासाबा आं आइका इ आं अरनो होमबाल सबा आं समाय थाङो जे अरनो सिनि समस्त किजा हामनानै जानानै सिनि बर प्रजानि बयसनि बाङै सिनि अमा मांखायखाय जोंदै निश्चित जों कोनो खाय नांगिया खाय नि नुखुंगो बसे बुतार था BJP नि बबो हाय बरनि दुर्बलता दङ या खादों आंनि नुखुंगो 14 बुतार दङ आं दक्षिण मरनि 1 नং वार्डनि 2018 नि परिबो चलो पलताई नै जखन BJP IPB फाइजा आं आफ्रो 1 बছর आं 1 नং वार्ड IPB नि मेम्बर खा आरो बिसिङाव BJP IPB रिफेर बोलायगायनो आ सरकार गोनां बिसिङसे रिफेर बोलायगाय आं आरो IPB फाइजा आरो खाबाथलिया BJP फाइजा 2 बছর दंखा आरो बो आबो जे लुति चालाय मंसे बेगे जे खै मासे मसे आं तो बाय बेगे दाबो आं सुदो आंनि वान समके मते आं नेक्स्ट आं तो थुइ थानाय बसापति फन हानि एडिसि हापां नै थाने खक्सा बरां मालाजि बर एडिसि हापांगो खावैबो मामा आनि भयस बात तो बर तो खक्सा बरि मे खने बरि मैया वाग मासा तो मासा बरि माजे बरन थाने रांग्रिजा बर रेसरबो रांग्रि जाया बबो हाय बखावान सुबे दिन तिप्रामथा फाय आं मानन बगै फास फैया आं एकमात्र हानि बगै फैयो आं बुबा गरान बाय हिंनानै नि जागं फैयो